फरायसाफोर, गिबियावनो नोंसोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय, गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दिनै जोङो सल' मोनसे खोनासंगोन। आं नोंसोरनो सल' खोन्थानो नागिरदों, मोख्रा आरो गोलेरनि सल'। नोंसोर मोजां खोनासं। मोख्राखौ जोंहा इंलिसाव मांकि होननानै बुङो आरो गोलेरखौ क्रक'डाइल होननानै बुङो। जोङो मोख्रा आरो गोलेरनि सल'आलाय माबादिथो, जों बिनि सोमोन्दै सोलोंगोन। नोंसोरो बयबो मोजां खोनासं दे, गोसो होना खोनासं। बेयो नोंसोरनि फरा बिजाबाव दङ, लेसन 2, फरा 2। नोंसोरो नोंसोरनि लेखाखौबो बिजाबखौबो नायनो हागोन, बाहाय नुनो मोनगोन। आं बिनि सोमोन्दै नोंसोरनो सल'खौ खोन्थालांनोसै। जोङो सल'खौ खोनासंनोसै। नोंसोरो बाहाय मोख्रा मासे नुदों आरो बाहाय गोलेर मासे नुनो मोनदों सावगारियाव दै। सल'खौ खोनासंदो। खनसे फांसे जाम्बु बिफाङाव मासे मोख्रा थायोमोन दै। मोख्राखौ नोंसोरथ' नुबायना, मोख्रा थायोमोन। जोङो बे मोख्राखौ नुदों, जाम्बु बिफाङाव थायो। नैबे जाम्बु बिफांसो, नै जाम्बु बिफाङाव मोख्रा थायोमोन। जाम्बु बिफाङा मोनसे नैबे दैमानि सेराव दङमोनलायनो, दैमानि सेराव। बे सानफ्रोमबो बे जाम्बु बिफाङाव थायोमोन आरो जाम्बु फिथाइफोरखौ जाबाय थायोमोन। सानसेखालि मोख्राया जाम्बु बिफाङाव बागथिंगासिनो दंमोन। मोख्राफोराथ' बिफांफोराव बारदिंबाय थायोना, खारथिंलाबाय थायो, दालाय दालाय बारलाबाय थायो। बेबादिनो बेबो नैबे मोख्राया बारदिंलाबाय थादोंमोन आरोखि, बारदिंलाबाय थादोंमोन बे मोख्राया। दा बे समावनो बियो दैमायाव नैबे मासे गोलेरखौ नुनायसै। नुनो मोनबाय बियो गोलेरखौ। नोंसोरथ' गोलेरखौ नुदोंना? गोलेरखौ नुबाय बियो दैमायाव सानस्रिबाय थादोंमोन बे गोलेरा। नैबे गोलेरखौ नुदोंना नोंसोरो? दैमायाव सानस्रिबाय थादोंमोन। बे समावनो बे बिफांनिफ्राय बेखौ नुहुरनायसै गोलेरखौ। बियो नुहुरबाय, गोलेरा सानस्रिबोबाय थादों गावनि खाथिजों। ओमफ्राय नुनानै बियो सोंबाय गोलेरखौ, ओइ नों सोर, नों बबेयाव थायो होननानै सोंबाय। ओमफ्राय गोलेराबो बुंबाय, नै आं मासे गोलेर होनबाय। बे गोलेरा बुंबाय दे, बे नैबे गोलेरा बुंबाय, नैबे मोख्राखौ बुंबाय आरो बियो गोलेरा, आं मासे गोलेर, आं दैमायाव थायो होनबाय। सिनायथि लालायबाय बिसोरो। ओमफ्राय बेबादिनो बिसोरो मोख्रा आरो गोलेरा लोगो जालायदोंमोन। लोगो जालायबाय बिसोरो, सिनायथि लालायबाय मोजां मोजाङै। दा नोंसोरबोथ' लोगो मोनबोला सिनायथि लालायोना, ओमफ्राय नोंसोरबोथ' लोगो जालायोना, गेलेयो। बेबायदिनो मोख्रा आरो गोलेराबो बिसोरो लोगो जालायनायसै। खोनासंनानै ला मोजाङै। बिसोरो लोगो जालायबाय सानैजों। दाना बिसोरथ' लोगो जालायबाय। बेनि उनाव सानसेखालिनि बाथ्रा, दा मोख्रायाथ' आरामनो जाम्बु बिफां सायाव थानानै फिथाइ सामथाइ जाबाय थायोना, जाम्बुफोरखौ जाबाय थायो आराम जिरायनानै। बेबायदिनो गोलेरा सानसे आदार मोनजायासै, जोबोद उखैबाय बियो। ओमफ्राय बियो मोख्रानि खाथियाव फैबाय, नैबे मोख्रानि खाथियाव फैबाय गोलेरा। सानैजोंथ' लोगो जाबाय नालाय बिसोरो ज' लोगो। दानिया गोलेरा बुंबाय, आं जोबोद उखैदों होनबाय। बे मोख्राखौ बुंबाय, आं माबा मोनसे जानो लुबैदों होनबाय। गोलेरा जानो थाखाय बिबाय, जोबोद उखैदों नालाय बियो, मा जागोन मा मागोन जाबाय। बिदिनो गावनि लोगोखौ गोसोखांनानै बियो गावनि लोगोनि सेराव फैबाय। ओमफ्राय लोगोनो खोन्थाबाय। लोगोआ सोर? बै बिफां सायाव थानाय मोख्राया। सोरनि लोगो? नैबे गोलेरनि, क्रक'डाइलनि। नैबे मांखिया नैबे क्रक'डाइलनि लोगो। बिदि बुंनायाव मोख्रायाथ' लोगो नालाय थाबनो बियो नैबे जाम्बु फिथाइखौ लानानै बुंहरबाय आरो, अननानै जा थाइनैसो जाम्बुफोरखौ जा होनबाय। जाम्बुखौ गारना हरबाय बियो। नैबे जाम्बुखौ नै खुगायाव ग्लब सोगारबाय गोलेरा, नुदोंना? बे गोलेरा जाम्बुफोरखौ जाबाय आरो जाम्बुफोरखौ मोनजानानै जोबोर गोजोनबाय बियो। जोबोद गोजोनबाय। ओमफ्राय जानानै जाम्बुआ गोदै गोथाव नालाय, थिग बेबायदिनो बिसोर जेब्लानो उखैयो अब्लानो बियो गोलेरा, नैबे गोलेरा क्रक'डाइला नैबे मांकिनि खाथियाव फैयोमोन, मोख्रानि खाथियाव। जेब्लानो बियो उखैयो, जानो थाखाय आदार उखैयो, बेबादिनो मोख्रानि खाथियाव फैबाय थायोमोन। दा बिदिनो बियो बिसोर सानैजों जोबोद मोजां लोगो जादोंमोन आरो मोख्राया जेब्लायबो बेनो जाम्बु फिथाइफोरखौ हरोमोन, हरा लाबानो थायामोन। मानोना बिसोर सानैजों मोजां लोगोमोन नालाय, लोगोजों लोगो बिसोर जोङो राननानै जालायनांगौ, जोंबो जोंनि लोगोफोरखौ अननांगौ, हारसिं हारसिं जानो नाङा, राननानै जालायलायनांगौ, अब्लासो अनलायनाया बाङो। बेबादि जोंहा रानलायना जानांगौ, लुबैहोनो नाङा लोगोफोरखौ। नोंबो मालाबा गैयाबा लोगोनिफ्राय मोनजागोन, आरो लोगोआ गैयाब्ला नोंबो लोगोनो जाहोनांगोन, बेबायदिसो जानांगौ, हारसिं हारसिं जानो हामा। दा थिग बेबायदिनो मोख्रा आरो गोलेरा जोबोर मोजां लोगोमोन नालाय, दा बिसोरो राननानै जालायोमोन, बिसोरो अनलायलायोमोन। मोख्राया गोलेरनो सानफ्रोमबो जेब्लायबो जाम्बु फिथाइफोरखौ जाहोयोमोन। ओमफ्राय बेखौ जानानै गोलेराबो गोजोनोमोन, जोबोद गोजोनो। जाम्बु फिथाइया गोदै आरो गोथावमोन। थिग बेबादिनो साननैसो उनाव गोलेरा गावनि बिसिनो माखासे जाम्बु फिथाइफोरखौ लाना थांदोंमोन। बियो जाम्बु फिथाइफोरखौ जानानै जोबोर गोजोनदोंमोन। नैबे बोराया गावनि बिसिनो जाम्बुफोरखौ लानानै थांदोंमोन आरो माखासे जाम्बुफोरखौ। बे जाम्बुफोरखौ जानानै जोबोद गोथाव मोनदोंमोन। गोलेर बिसिया बुंदोंमोन, जाम्बुफोरा जोबोद गोथावथ', गोथाव आरो गोदै। बे जाम्बु फिथाइखौ नोंनो सोर होदोंमोन होननानै नै बेखौ सोंबाय। बे जाम्बु फिथाइफोरखौलाय नोंनो सोर होदोंमोन होननानै सोंबाय बिसिया, नैबे गोलेर बिसिया। अब्लाना नैबे बोराया बुंबाय, गोलेर बोराया बियो बुंबाय, आंनि लोगोआ आंनो बेफोर जाम्बु फिथाइफोरखौ होदोंमोन होनना बुंबाय। बियो फांसे जाम्बु बिफाङाव थायो होनबाय। नैबे बुरैनो खिथाबाय आरो बिसिनो। बिसिया मालाय नै हेरबेन लालायदों खर'आव, देलाय मालाय जि मोजां देलायनानै दं। दा बिदिनो गोलेरा खिथाबाय, गोलेर बोराया, आंनि लोगोआ होदोंमोन, बियो जाम्बु बिफाङाव थायो होनबाय। उनावनो बिसिया माबा मोनसे सानखांनायसै, बियो माबा मोनसे सानखांबाय बियो। ओमफ्राय सानना बुंबाय, बियो सानफ्रोमबो जाम्बु फिथाइफोरखौ जाबाय थायो जानांगौ ने होनबाय आरो। नैबे बोरायनाव बुंबाय, बिसि फिसायनियाव, गोलेर फिसायनियाव, गोलेरनाव बुंबाय आरो नैबे बिसिया। अब्लानिया बोराया बुंलायबाय, बे बुंबाय, औ बियो सानफ्रोमबो जाबाय थायो, जायो, आंबो जाहोयो होनबाय आरो खिथाबाय। सानफ्रोमबो बियो जाम्बु फिथाइफोरखौ जाबाय थायो होननानै खोन्थाबाय। बिनि उनाव बिसिया बुंबाय, नैबे हिन्जावा, गोलेर हिन्जावा, गोलेरनि बिसिया बुंबाय, जुदि बियो सानफ्रोमबो बेफोरखौ जायोब्ला बिनि बिखाया जोबोद गोदै जाथारबाय जानांगौ। बे जाम्बु फिथाइयाथ' जोबोद गोदै गोथाव, बिनि बिखायाथ' बिदिब्ला जोबोर गोदै गोथाव जाथारबाय। बे बिनि बिखाखौ आं जानायनो लुबैदों होनबाय। नैबे उनाव नैबे बुंबाय गोलेरा, बेयो जानो हाया, मोख्राया आंनि लोगोसो होनबाय। नैबे मोख्राया आंनि लोगोसो, बियो जानो हाया होनबाय। मानो बिदि बुंखो? बिखाखौ जायोब्लाथ' मोख्राया थैगोन ना, ओंखायनो गावनि लोगोखौ बियो थैजानो गिदों। नैबे। गावनि लोगोखौ बयबो अनो, नोंसोरबो नोंसिनि लोगोखौ अननांगौ। दा नैबे गोलेर बोरायाबो गोलेराबो गावनि लोगो मोख्राखौ अनदों। मोख्रानि बिखाखौ जाब्लाथ' मोख्राया थाबावगोन, बे थैखागोन नालाय, ओंखायनो बियो बुंबाय, मोख्राया आंनि लोगोसो, बियो जानो हाया, आं बिनि बिखाखौ लाबोनो हाया होनबाय आरो नैबे बिसिखौ बुंबाय। अब्लानिया बिदि बुंनायाव गोलेर हिनजावा रागा जोंबाय, बुंबाय बियो नोंनि लोगो जानो हागौ, नाथाय आं बिनि बिखाखौ जानो लुबैदों, बेखौ आंनिसिम लाबो। बोरायखौ रागा जोंबाय गोलेर हौवाखौ, बियो नोंनि लोगो जानो हागौ, नाथाय आं बिनि बिखाखौ जानो लुबैयो, जाना नायनो लुबैयो आङो, बेखौ आंनिसिम लाबो, बिदि बुंबाय। दाना मा खालामनो, गोलेर बोरायाथ' राहा गैला, हो मा खालामगोन बियो, मा खालामनो मा मानो जाबाय। बिसिनि खोथाखौबो दाननो हाला, गावनि लोगोखौबो बियो थैजानो गियो, थेवबो मा खालामनो, बिसिया ब्रा ब्रा बुंनायाव बियो थांबाय, मोख्रानि सेराव फैबाय बियो। नै बिसिया ब्रा ब्रा थिनबाय नालाय, दा बियो मोख्राखौ हांख्रायनो फैबाय आरो लेंनो फैबाय। दा बिदिनो आंनि न'आव नोंखौ आलासि जानो आङो लिंबाय, बिदि बुंनायाव लिंनायाव मोख्राया जोबोद गोजोननायसै, हांख्रायनायनि थाखाय साबायखर, आङो थांगोन जाबाय आरो। ओमफ्राय गोलेरा बुंलायबाय, आंनि बिसिया नोंखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनगोन, नोंखौ नायनो लुबैदों होनबाय। दा बेयाव बिनि बिखाखौदि जानोसो लुबैदों, गोलेरा बुरियादि बिदि बेखौ मोख्राखौसो जानो लुबैदों, बियो बेखौ खिथायाखिसै, न'आवसो बियो थगायनानै बेखौ लिंफैनाय बादि जाबाय, लिंफैबाय। बिसिनि खोथा दाननो हायियाव गोलेर बोराया, आं नोंखौ आंनि न'आव थांनो आलासि जानो हांख्रायनो फैदों होनबाय। बिदियाव मोख्राया गोजोननानै साबायखर होनबाय। गोलेराबो मोजां रायज्लायबाय गोलेर बोराया, आंनि बिसिया नोंखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनगोन, बे नोंखौ नायनो लुबैदों, बिदि बुंबाय आरो। बिदिनो बिसोरो थांबाय। गोलेराथ' दैयावसो थायो नालाय, नै गोलेरा मालाय मोख्राखौ गावनि बिखुङाव लानानै थांबाय। बिदिनो बिसोरो थाङै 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 दै गेजेराव सहैबाय। ओमफ्राय गोलेराथ' गावनि लोगो, मोख्रायाथ' गोलेरनि लोगो, बिसोर सानैजोंथ' जोबोद लोगो। दा गावनि बे खोथाखौ लाखोमानो हायासै, मा खालामनो मा मानो। बिदिनो दैमा गेजेराव सहैनायाव गोलेरा रायखांबाय, गावनि खोथाखौ बियो दोनखोमायाखिसै दै। मोख्रा आरो गोलेरा गोलेरनि न' फारसे थांनाय लामायाव दंमोन। बिदिनो दै गेजेराव नैबे गोलेरा बुंदोंमोन आरो, मा बुंदोंमोन, आंनि बिसिया नोंनि बिखाखौ जाना नायनो लुबैदों होनबाय। नै बेखौ मोख्राखौ, बियो सानोदि नोंनि बिखाया जोबोद गोदै जागोन, मानोना नों सानफ्रोमबो जाम्बुफोरखौ जायो, जाम्बुआथ' जोबोद गोदै गोथावना, आंबो जि जानो मोजां मोनो, बेखायनो आंनि बिसिया नोंखौ सानदों, नोंनि बिखाया जाम्बु जायै जायै गोदै गोथाव जाम्बु जायै जायै जोबोद गोदै गोथाव जाबाय खोमा होननानै, दा बेखायनो नोंनि बिखाखौ एसे जाना नायनो लुबैदों होनबाय आरो गोलेरा मोख्राखौ। दा बिदि बुंनायावथ' मा जागोन, मोख्राया सोमोनांबाय, एसे गिबाय, बियो गिनाय मोनबाय, मा खालामगोन मा जागोन। बियो बे समावनो थाब मोनसे सोलो सानखांनो रोंनायसै। मा सोलो, दा बेयो बुंबाय आरो, एसे सिन्था जादोंमोन नालाय थाब सोलो सानखांनो रोंबाय। मोख्राया बुंबाय, आंनि बिखायाथ' दा आंजों गैया, मा खालामगोन, आंथ' बेखौ बिफां सायावसो दोनो होनबाय आरो, गोलेरनो खिथाबाय, आंनि बिखायाथ' आंजों गैया, आंथ' बिखाखौ लाफाया, आं बेखौ बिफां सायावसो दोनो होननानै बुंबाय। थुदु जों थांफिननोसै, बेखौ लानानै फैनोसै होनबाय आरो। बिखाखौ बे मोख्राया गावनि बिफां सायाव दोननाय बिखाखौ लाना फैनो होननानै गोलेरखौ लिंफिनबाय। गोलेराबो सानबाय, अ बिदिसो नामा, थु होमबालाय लायफिननोसै होननानै गोलेराबो सानबाय आरो। बिदिनो बे मोख्राया बुंबाय नालाय, आंनि बिखाया आंजों गैया, बिफाङावसो थायो, आं बेखौ बिफाङावसो दोनदों। थौदो जों लायनो थांफिनसै होनबाय नालाय सोलो सानखांनानै हो। दा बिदियाव बे गोलेराबो जाबाय आरो, ए बिदिसो नामा, थुदो होमबा जों थांफिनसै होनबाय। बिदिनो बिसोरो थांफिननायसै। थांबाय नै उल्था गिदिंलांफिनबाय, थांबाय थादों, थांबाय थादों बिसोरो। दा जेब्लानो रुगुङाव सहैयो, मोख्राया बे हायाव सहैयो, रुगुङाव सहैबाय बिसोरो। दा बिफाङावसो दङ होनदों नालाय, गोलेराबो साननानै थांबाय थाबाय, लानानै थांबाय हा। दा रुगुङाव सहैनाय लोगो लोगो सहैग्रोनो मोना मोख्राया बिफाङाव बारखोबाय नै, नुदोंना, बारखोबाय बियो थाबनो, गिनायबो दं नालाय। मोख्राया बिफाङाव गाखोबाय बियो, ओमफ्राय गाखोना मिनिबाय हा होननानै मिनिबाय। मोख्राया बुंबाय, आं आंनि बिखाखौ बिफाङाव दोना, बियो आंजोंनो दं, आं नोंखौ फोथायनो नाङामोन, आंनो नों बायदि लोगोखौ नाङा होनबाय, अननानै बिनिफ्राय ओंखारलां, आंनो नोंखौ नाङा होनबाय आरो। दा रागा जोंबाय, गावनि लोगोआनो जुदि गावखौ जायोब्ला, बुथारगोनसोब्ला, बिखाखौसो जानो नायगिरलायोब्ला, बेबायदि लोगोखौलाय मानो नांगौ हा। दा मोख्रायाव जाबाय बिदिनो, आंनो नों बायदि लोगोखौ नाङा, आं नोंखौ मानोबासो फोथायफ्लांबाय, आं नोंजों लोगोखौनो जानो नाङामोन होनबाय, नों बेनिफ्राय थांदो होनबाय, ओंखारलांनो होबाय। बिदि बुंनायाव नै जोबोद दुखु मोनबाय बियो गोलेरा, गावनि बिसिनिबो खोथा दाननो हायासै, दा नै बिसिनि खोथा लानानै गावनि लोगोखौसो गारनांबाय। जोबोद दुखु मोनबाय बिसोरो, बियो गोलेरा। दा बे दुखु मोननानै बे गोलेरा बिनिफ्राय जायखारलांनायसै आरो, ओंखारलांनायसै। दा बिसोरनि लोगोआबो बै साननिफ्राय गोमालायबाय। दा ओंखायनो मोख्राया जुदि थांफ्लांनाय मोनब्ला बेथ' जाजासिगौमोन। दा मोख्राया सोलो बाहायनानै रैखा मोनबाय। बै साननिफ्राय बिसोरनि लोगोआबो गैला, ओमफ्राय सल'आबो बेयावनो जोब्बाय आरो।